दिनैनि जे बे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिखौ जों सोमोन्दो लाखिनानै बा बिथा खालामनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोनि सिंनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खुंबोबाय थादों। दा दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनायखौ दिनै खुंबोयै दिनै 5थि खेब बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो दिनै खुंदों। दा बेयाव जोंनि खुंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो जोंनि बड'फाया जोंनि बर' माहारिखौ बुहुमाव जे गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय जोङो सिमां नुदों। दा बै बड'फाया नुलांनाय जे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बा सिमां नुनाय बेखौ जाफुंहोनांगौब्ला दिनै जोङो बर' हारिनि लाइमोनफोरखौ जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो दिनै जौगासार खालामनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदिनो खेला गेलेनायखौ जे जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे मोजाङै गेलेनानै सासे राफोद गेलेगिरि जाहैनो हायो बा गावनि जिउ राहा दैदेनहोनो हानाय बायदि सासे गेलेगिरिया गेलेनायजोंनो गावनि जिउखौ खुंलांनो हायो बेबायदि राफोद गेलेगिरि दिहुननो थाखाय दिनै जोङो बे उन्दै समनिफ्रायनो 13 बोसोर बैसोनि सिंनिफ्रायनो दिनै जोङो बे गेलेनायखौ जागायदों। बिथांमोना दिनै 13 बोसोर बैसोनि गेलेनायनिजोंनो जाहाथे उन्दैनिफ्रायनो जागायनानै उननि समाव जाहाथे सासे मोजां गेलेगिरि जाहैनो हायो। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गेलेनायल' नङा, जोङो सोलोंथाइ बिथिंखौ लानानैबो दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ लानानैबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावदों। जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे मोजां सोलोंथाइ मोननानै सासे गावखौ मोजां नोगोरारि हिसाबै दाहैनो हायो। दा बिदिनो सोलोंथाइ बिथिं, जोङो गेलेनाय बिथिं, जोंनि हारिमु बिथिं, जोङो फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावदों। जे समाजनि माखासे जेंनाफोरखौ लानानैबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। दिनै जोंनि लाइमोनफ्रा जे उन्दै बैसोआवनो दिनै फरायसालि नागारनानै जौ जुवा माने जों गफबनाय, ड्राग्स जानानै दिनै गफबनाय, गान्जा सोबनानै दिनै गावनि जिउखौ नस्थ' खालामनाय, दिनै लाइमोनफ्रा बेबायदि थासारियाव दिनै थांगासिनो दङ। दा बैफोर लाइमोनफ्रा जे जोङो बोरै बैसोर माने जौ जुवा सिगारेट ड्राग्स जानायनिफ्राय जोङो बै लाइमोनफोरखौ बोरै एसेबाबो जोङो होबथानो हायो, बे बिथिंखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे माने बे गेलेनाय बिथिङाव जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गोजोमनानै थायो, सोलोंथाइ बिथिङाव गोजोमनानै थायो, बा हारिमु सिबिनायाव गोजोमनानै थायो, बे बिथिंखौ गासै बिथिंखौ नोजोर होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दिनै उन्दै बैसोआव हाबा जानायनि अनजिमायाबो दिनै लासै लासै बारायलांबाय थादों। दा गासैबो बेफोर बिथिङाव जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जरदार भाबै दिनै खामानि मावबाय थायोब्ला जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, जोंनि उन्दै बैसोआवनो क्लास 8, 9आवनो जे फरायसालि नागारनाय, बेफोरो हयथ' लासै लासै गैया जालांगोन। आरो बेखौ लानानै जे जोंनि गासैबो लाइमोनफ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि जौगासार जानो हायोब्ला जोंनो बड'फाया होलांनाय जे बर'फोरखौ बुहुमनि गेजेरावहाय मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो नाजानाय, बे गेरेमसा माहारि गायसननाया दिनै जाफुंगोन होननानै जोङो दिनै मिजिंथियो। दिनै जोङो जाथि दानायनि, बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायनि मोनसे थांखि आरो मिशनजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानथौ आरो सानस्रि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानायनि जे गिलिर बिबान जे जोंनो होलांनाय साफ्रोमबो सुबुं माहारिनो, बेखौ बिथा खालायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशनखौ बिथा खालायनानै जोङो गुबुन गुबुन बिथिं हाबा मावनायजों लोगोसे जोलुर बिथिङावबो जोंनि उन्दै लाइमोन गेलेगिरिफोरखौ सासे राफोद गेलेगिरि बानायनो थाखाय, सुबुं सम्पद खालायनो थाखाय जोंनि दख'रा, दालाइसा आरो जिल्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा
13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायखौ खुंबोदों। दिनैबो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव इन्टार इउनिट आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बेखौ दिनै बेखेवनाय जादों। बेवहाय जोङो जोंनि लाइमोनफ्रा दिनै गामि सिङाव दिनै गेलेनो गोसो जानाय बा गुबुन गुबुन बिथिङाव गोसो जानाय बिथांमोना दिनै प्लेटफर्म मोना, जायनि थाखाय बेखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनायनि गेजेरजों जोङो मोजां गेलेगिरि दिहुननाय बे मोनसे थांखि। बेनि गेजेरजों जोंनि हारिखौ जों माबोरैहाय गेरेमसा बर' माहारि दानो हायो, जाय गेदेमा बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय हारिनि थाखाय आरो जोंनि हारिखौ नैबे मोनसे लेभेलसिम लानानै फैबाय, बेखौ जोङो बुहुमनां लेभेलाव जों माबोरै लानानै थांनो हायो। थांनाय गोलाव समाव जोंनि सिनियरफोर जायफोर दिनै गोथाङै दं आरो जायफोर मुंख्लं जालांबाय, बिथांमोना हारि दानायनि थाखाय जाथि दानायनि थाखाय मोनसे रिभलिउसन लानानै फैबाय। बे रिभलिउसन लाबोनायनि उनाव दिनै जोङो दानि इयुन जोलैनि जायफोर दिनै खामानि मावबाय थादों हारिखौ लानानै जाथिखौ लानानै, दिनै जोङो मोनसे जाथि दानायनि हारि दानायनि सफ्ट स्किलजों खामानि मावनायनि थाखाय मोनसे जोङो अपरचुनिटि मोनफैदों। आरो बेनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावखौ गुबुन गुबुन बिथिङाव लेखाजों लोगोसे गेलेमुजों लोगोसे हारिमुजों लोगोसे बिथिङाव जोङो दावगाहोनानै जोंनि जाथिखौ जोंनि हारिखौ मुलुगनां लेभेलाव जोङो माबोरै लानानै थांनो हायो, माबोरै गायसननो हायो, बेनि थाखाय जोङो खामानि मावदों। आरो बेनि उसिला लानानैनो दिनै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनै दख'रा लेभेलाव, जिल्ला लेभेलाव आरो बे दिनै मिरु लेभेलाव दिनै खुंफुंजागोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि निस्सय गेलेगिरिफ्रा गोसो होनानै गेलेगोन आरो जोंनि हारिखौ जाथिखौ दिनै मुं आरजिनायाव बिथांमोना मैखोमै बिबाव लागोन होननानै आंहा फोथायनाय दङ।